ओइ बन्दु बाइक गंसे बायनांसिगोनलै जोंनिया बेसे आथिंजों थाबबावनो आथिंफोरानो जामलांजोब्बाय औ नंगौथ' बुन्दु बाइक गंसे बाय मा थानांसिगोन बाइक गंसे बायबासो सिख्लाफोरखौबो फथायनो हायोलै लोगो जागोन नालै बुन्दु हायोब्रा दे हनै बुन्दु सासे सिख्ला मोजां फैगौ बबेथिं बबेजा लोगो हनै बुन्दु साइकेल सालायना फैदों सिख्लाया साफाथारलै फथायनांसिगोन ससमाया थाब थाब हरदो गानना खिन्थिनोसै आं नों हले जेबो बुंना दे लोगो जागोन आं जि बुङो बेखौल' होनबाय था लोगो जागोन दे सुखे आं बे सिख्लाखौ फथायनासो गारगोनलै लोगो सौग्रोनोसै मोद्लाफोर लामा थाखानानै लामा गेजेर गेजेर थाबायनो मोद्ला मोद्रि सेंग्राफोर आइदै रखदा आखाइ साजोब्बाय अन्थायानो बिखायाव नांबायलै सासोबायसो सरि दे बिनानाव लामा गेजेरखौनो थाबायफ्लांबाय दे जेबो नङा दे आदा मानेयालाय बहाथो थांनो नागिर जानला मानला लामायाव सिख्ला नुबानो सना दाहोनखा नोंबो मिथियासै नालाय थांफ्लांदों जारौ आंनिया मुङा माया आदा माब्लाथो सिख्ला नुबा सना बुंफेरा नोंलाय ओइ सिख्ला मा सानबाय थाखो नों जेबो सानाखैलै ओमफ्राय आदानि मुङाबा माथो जाखो आंनि मुङा महर हे मा मुं खोन्थाना लाखलै नोंनियाथ' लिंसारसो सिरि थालि लोगो जेबो बुंना नों मासु थुसासो रायलायगासिनो सानैजोंनो जों जेबो रायलायाखैमोन आदाया माबाफोर साख्रि मावो नामा मावनाया मावोमोन बेंकनि फैसा सानग्रा बिदिबा आदाया बेंकनि मेनेजार नामा बिदिनो खोमाथो जोबोद समायना मोनदों इस आदाखौबो समायना नुदो दे दारुनिया सोरबाफोर मोजां मोननाय दंखायो नामा सुवादा डाइरेक्ट पइन्टआवनो फैखाबाय माथो गैया आदा रावखौबो लाथ'नाय जायाखै आंबो बिदिनो रावखौबो लाथ'वाखै आदाया बिदिबा सिंगोलसो नामा आंबो दंथ'यो बिदिनो जारौ आंबो दंथ'यो आदा बिदिनो आं बिदिब्ला जारौखौ लाजागौमोन नामा गाबोनफोर लोगो मोनबा खोन्थासिगोन दे आदा दे बिदिबा थाथ'दो आदा बाय बाय जारौ बाय आदा बाय सना बाय बाय साला सुवादा सासे फरायनो हामारबायथ' रगायजायाथ' बिदों ओइ सुवाद नोंलाय मा बुंलाबायदों बेफोरनि बाथ्राफोरा थांखुवा माबार नादो थेमेबाबो अखिनजे थाखो बिखिनजानो दं बस सुनायानो गैया बिदिब्ला फ्लेगखौनो लगायदो बस गैया लाफायाखै सुवाद नोंबो जाला दखानाव सोलिसथु थौदो बिदिब्ला गंनै बायना नांगोन हले दिनैलाय बासआ फैगोन ना फैलाबा ना गारियासो बन्द' ना मायोबा दिनैबा गारिया खारदोंना खाराखैबा हाब जारुवालाय बहाथो थांनो नायदों आदा आं लोगोनाव थांनो नायदोंमोन लोगोनि हाबा दंमोन माथो बासआनो दाबो सफैलिया आंबो बिथिंजानो थांनो नायदों आंजोंनो ससे थांफानो हागोन दे नांथ'ला नामा आदा बासआनो सफैखासिगोन जेबो नङा दे जारौ बास सफैनोबो समानो जाथ'खायाखै दे बिदिब्ला आदा थौदो आदा लाखिदो लोगोनि न'आव मोनबाय सफैमारबायबो दे बिदिब्ला बाय उनाव लोगो मोनलायसिगोन दे बिदिब्ला जागोन दे हाब दिनलाय सिख्ला प्रप'ज खालामनो नागिरनाया दाबो सफैनाय लामाफ्रा सुवादालाय हाब महाबासो सिख्लाफोरजों लाइन मारि खमाबाय खोमा बाजेन सफैलायबाय आदाया दाबो सफैया ओइ मानो खारखो नोङो सुखे नोंनि मोजां मोननाया सफैबायलै
हनै बाजिया माया नोंलाय रागा जोंबाय नामा आंनि जा खेबसे नाहरलाय सरि दे माया सरि साइकेलानो पाम्पसार जाना मेकारनियाव हाबबोनांदों बिदिसो सोरबा सिखाखौ लोगो हमबोआखैथ' दे जेबो नङा दे आदा आं बुंनोनो लाजिलायलांबाय माखौथ' माया सना माखौथ' बुंनो लाजिखो दे बुं जेबो जाया बिदिबा आं बुंनोसै आदा आं नोंखौ आंनि गोसो गोरबोजों मोजां मोनबाय आदा मोजां मोनथारबाय आं मोजां मोनथारबाय आंबो नोंखौ मोजां मोनबाय माया I love you आदाया आंखौ हाबा लागोन ना लाया जुदि नों आंखौ हाबा लाया मुलि जाना थैगोन आं आदा माया आंखौ बिदि दासान आंबो नोंखौ हाबा लाथारगोन सना बिदिब्ला आं जोबोद खुसि आदाया आंखौ हाबा लामारथारगोनबा औ सना आं सैथो खोथाखौनो बुंदों जेबो दासान नोङो थौ सना चावमिन जाहैदोनि थौ सना आंबो चावमिन मोनजाथाराखै जानो हागोन दे सना माथो दाबो सफैला आदायालाय बिबा आंखौ फैगारनोसो होबाय नामा इबा थगायबा हले फनबो रिसिभ खालामखाला आङो सनायालाय आंखौ दिनै रागा जोंसिगोन नामाब्रा रागा जोंद्राय एसे बुरखायनांसिगोन रागा जोंसोबाय नामाब्रा दासो फैदों मोख्राया आदाया दासो सफैबायना साइकेलखौलाय लाबासै नामा लाबोदोंमोन सना बिबान बिरना होबाय हाग्रायावसो गारबोबाय आं मानोथ' हाग्रायाव गारबोखो सनायाबो बुजियासै आं साइकेला एथ' दाम लादों बेखायनोथ' आं हाग्रायाव एरसो खोमादों दालाय माजोंसो बेरायनांगौ जाखो आं हले नोंजों रायलायनो बाखाबायसो नालै सना गिबि लोगो मोननायाव बिदि सान नामा नायलाय गुबुन एक्टर एक्ट्रेसफोरा मालाय मोदोम नांजाब रायलायो जोंबो बिदि रायलायोब्ला जों सानैबो गोसोफोरखौ गोजोनलायनो मोनगोन आं खोनागासिनो दानि जुगाव बेबायदि सिख्ला रावबो गैला बेखायनो नों आंनि एसे गोजानाव था नोंनियाथ' नंगौमोन सना जुदि गोबां सुबुंफोरा गनायाब्ला जोंबो मानिनायलाय माथो लाब सना दे नोंनो आं फंसे खोथा सोंनि नों बुंनो हागोन ना हाया माबाफोर सोंनाय दा जा सोंजागोन दे बिदिब्ला आं सोंनोसै दे सना हले सनाया गासिखौबो फिननाय नांगोन फिननायखौ होनो हागोबा होगोन होनो हायाबा आंखौ निमाहा हो जागोन ना आदा आं निमाहा होगोन नाथाय आंनि गोसोखौल' दासोगार बिदिब्ला आं सोंनोसै सना दे आदा सों आं दुखुआ दे बिदिब्ला बेहाय जिरायनानै सोंलायलायनोसै आं नोंखौ गिबि नुजेननायनिफ्रायनो आंनि गोसो गोरबो सिङाव थिना दोनखाबाय नाथाय नोंसो आंखौ मा सानो आंबो नों आदाखौ गोसो जायो गोसो गोरबो सिङाव सोना लानो नाथाय जाफुंगोन ना जाफुङाबा आं सानो नोंखौ लानानै सुखु दुखुनि गेजेरजों संसार जानो लुबैयो नोंजोंनो अराय सम जाना थानो नाथाय माबोरै नोंखौ मोनाबा आं थैनानै थांगोन सना आंबो नोंखौ मोनाबा थैनानै थांगोन आदा नाथाय माजों सना नों बांद्राय दाफिननायसै आं गाबनो ओंखारो सना गासैबो जाफुंथोसै जोंनि मोजां मोननाया थौदो थांदोनि सना मोनाबाय आंखौ ससे दोनलांदो आदा आं मोनाबा गिसियो दे जागोन दे सना आइदि मायाव नांखालै है खुलुमबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों खुलुमबाय जोंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना हो खुलुमबाय इउटुब चेनेलनि बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअखौबो नुनो हायो खुलुमबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबेसे मोनदों आरो लोगोसे मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम गोजोन्थों